खुलुमबाय। स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी। गरेस्वर बिधानसभा बियाबाव बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव बुलायनाय जाथाय आरो बे बुलायनाया गिख्रंथाव बुलायनाय, जेराव जाय बुलायनाय जाथाय बे जाथायावनो बिजेपिनि बिजाथि गरेस्वर बिधानसभा बियाबनि जा बिजेपिनि बिजाथि भेक्टर दासाबो बे बुलायनाय जाथायाव बिथांखौ नुनो मोननाय जादों। जेराव बे समाव बिधानसभा बिसायख'थिनि मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ गाव गावजों खौसेथियै खामानि मावबाय थानाय समावनो बिजेपि राजखान्थि दोलोनि गेजेराव बे समाव गावजों गाव बुलाय सुलाय मोसानि महर मोनदों। गरेस्वर बिधानसभा बियाबनि जा मण्डलनि आफादगिरि समरेन्द्र शर्माया मोसानि महर मोननानै बेफोरबायदि बारखावलायनाय जोखावलायनाय बे समाव नुनो मोननाय जादों बिजेपिनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव। आरो बे जाथायानो जादों गरेस्वर बिधानसभा बियाबनि मण्डलफोरनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव बेबायदि सावख्रांनाय, जोख्रांनाय, जुख्रुबनाय बेफोरबायदि जादों बिजेपि दोलोनि गेजेराव। बे समाव बयबो मिथिगौदि बिटिसिनि 15 बिधानसभा बियाबनि गेजेराव बिटिसिनि 4 बिधानसभा बियाबाव बिजेपि राजखान्थि दोलोआ एनडिए थामहिनबा बिपिएफ आरो बिजेपिनि गेजेराव रानलायनानै बिजाथि फसंदोंमोन। नाथाय गरेस्वर बिधानसभा बियाबाव बेबायदि जोंनि एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिदों। बेबायदि बारखावलायना जोख्लायलायदों आरो हमथाग' हायाखै, दबथायग' हायाखै दैदेनगिरिफ्रा। आरो बे समाव मिथिनाय बायदिब्ला बेयाव मावफुं सोद्रोमा लखि दास बिथाङाबो बे बुलायनाय जाथायाव नुजाथि फैदों एबा बे बुलायनाय बुलाय सुलाय जाथायाव मावफुं सोद्रोमा लखि दासजों लोगोसे बिजेपिनि जा गरेस्वर बिधानसभा बियाबनि बिजाथि भेक्टर दास बिथाङा बे बुलायनाय ओनसोलाव एबा जायगायाव बेयाव थानानै बे बुलायलायनाय सौलायलायनाय थासारिखौ दबथायनो नाजादोंब्लाबो नाथाय रावबो हमथानो हायाखै मण्डलनि आफादगिरि समरेन्द्र शर्मा बिथांखौ। समरेन्द्र शर्माया सोरखौ बुदों, सोरखौ जोख्रांदों, सोरखौ जुख्रुबदों, बिनि जेबो सिमान गैया। नाथाय बेबायदि नोंथांमोना जाबायदि एक्सक्लुसिभ जा बिसायख'थिनि सिगां सिगां बेबायदि एक्सक्लुसिभनि गेजेरजों जा नुना मोन्दों, नायलांदों नोंथांमोना बिजेपि राजखान्थि दोलोनि गेजेराव माबोरैहाय बेबायदि फुल एक्सन मुडआव बुलायनाय जाथाय, जेराव नोंथांमोना बेफोरबायदि बुलायनायखौ माखासे हिन्दी सावथुनफोराव नुनो मोनोमोन। नाथाय बिजेपि दोलोनि गेजेराव जा बिटिसिनि सिङाव जा बिजेपिनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव जादों, बेखौ नोंथांमोना फुल आपडेट नोंथांमोना नायलांदो।